खुलुमबाय आं दिनै दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कुन्दुरबिलाव बेहायनो दिनैनिफ्राय फुटबल टुर्नामेन्टआ जागायजेनसिगोन आरो बे टुर्नामेन्टखौहाय कुन्दुरबिल दावहारु क्लाबा अर्गानाइज खालामदों आरो दिनैनि बे जागायजेननाय जोलुर बादायलायनायखौ गेलेगोन नावहेरुवा भार्सेस लिसिं फाख्रिबारि दिनैनि जोलुर बादायलायनायखौ नायनो फैनाय समाव आं लोगो मोनदों नै एल'ग्रा मा खबर एल'ग्रा मोजांनो ब्रा मोजां ना मोजांनो सा ब्लग बनायदोंना बनायाखै दिनै बानायदोंब्रा बानायदों एसे बानायदों औ जागायजेननायनिफ्रायनो बानायदोंना बानायाखै बानायगोन र' ना जागोन ना इलाय आच्छा बानायलांबाय थादो दे बानायगोन आंबो बानायगासिनो बे समाव बे दिनैनि जोलुर बादायलायनायाव आङो सासे बर'नि समायना एक्ट्रेस लोगो मोनफैदों बिथांनि मुङानो जाबाय दैमु बर' खुलुमबाय बयखौबो आच्छा नोंथांमोना दिनै मा थांखि लानानै बेवहाय फैनाय जादों जों दिनै जिहेतु क'क्राझाराव मोनसे घटना जानायमोन फेक इनकाउन्टार जों बेखौनो लानानै जि एसे एनै जोङो हेल्प खालामनो नागिरदों स' जों बेयाव कुन्दुरबिल थानसालियाव जों फैदों एसे एनै हेल्प खालामनो जे एसे हायो बेखौनो जों हैनो नागिरदों बिनिनो माने डनेसन लाफैदों आरो बेखौ माला हैनाय जागोन जों गाबोन क'क्राझार थांनो नामायदों बर' आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय दे गोजोननाय थाबाय मिथिनायनि थाखाय स' बेवहाय दिनै उदालगुरि जिल्ला बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएसना फैनानैहाय चेरिटिनि खामानि मावफैदों आदा बे टुर्नामेन्टखौहाय बोरै अर्गानाइज खालामनाय जादों आरो सोरबाफोर स्पन्सर खालामदों नामा? गिबियावनो हामबाय होनदों दिनैनि बे गिबि जोलुर बादायलायनायाव गिबि हिसाबै जोङो दिनैनि बे गिबि
जोलुर बादायलायनायाव नावहरिया जोंसार क्लाब आरो लिसिं फाख्रिबारि जोंसार क्लाब दा बे गिबि बे जोलुर बादायलायनायनि थांखिया बेनो जोंनि बे सा ओनसोलाव गोबां सेंग्रा सिख्ला दङ बेयाव जिथु जोलुर फुटबल बादायलायनाय बेयाव गोबां माने जोंनि गथ'फोरा सोलोंनो गोनां दङ दा बे जाहोनावनो जोङो किसुमान जोङो गिबियाव जोङो इन्टार भिलेज बिदि जोलुर बादायलायनाय होयोमोन नाथाय देग्लाय जोङो मोनसे गोबां जोंनि गेजेराव टेलेन्ट माने जोलुर बादायलायनाय माने प्लेयारफोर दङ दा बेफोरनिफ्राय बे आइडियाफोरखौ जाहाथे मोननानै जोंनि सेंग्रा सिख्लाया जाहाथे जों आवगायलांनो हायो बेनि थाखाय बे इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट खेलखौ होनाय जादों दा बेयाव रावबो माने बेबायदि स्पन्सर खालामाखै बेयाव रायजोनि कन्ट्रिबिउसन दङ बेयाव नों आंनो बायनाय सेंग्राफोरानो सोरबा माबा मोनसे आबादारिफोरानो बिथांमोनानो जि गरसे गरनै हायो बे माने कन्ट्रिबिउसन खालामनानै बे जोलुर बादायलायनाय खेलखौ होनाय जादों खैथासो टिम बाहागो लागोन बर्तमान दाहालागि 24 टिम माने माबा खालामदों माने लिस्टआव माने जों गेलेगोन होननानै बुंदों खिन्थु माने जों बेखौनो हमना लादों 24 टिम माने जागोन बायदि जोङो ओरैनो 32खौ हमना लादोंमोन आरो देरहानायनि बान्थाया मा जागोन देरहानायनि बान्थाया चेम्पियना 50,000 आरो माने रानार्सआ 30,000 आदानिसिम मिथिनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय Run. Ini Inggris itu cara, upar itu. Back, halangan sih ya. आप लोग जे रहा था Bye.